हेलो लोगोफोर, नोंथांमोननि गेजेराव मोननैसो गोदान भिडिअनि आपडेट लानानै फैलायबाय। आसा खालामो नैबे भिडिअखौ जागायनायनिफ्राय जोबजासिम नायलांगोन, होनब्लासो मिथिगोन बे गोदान भिडिअफोरखौ बबे चेनेलाव होदों। लोगोफोर, नोंथांमोननि गेजेराव गोदान भिडिअनि आपडेट लाबोयैया जोबोद गोबाव जाबायमोन। लोगोफोर, दा नैबे चेनेलनि गेजेरजों आं गोदान भिडिअनि आपडेट लानानै फैबाय थासिगोन। लोगोफोर, सोरबाफोर नैबे आंनि बर' इउटुब चेनेलाव गोदान हाबसन फैदों, अब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै गालां, भिडिअखौ लाइक, शेयार, कमेन्ट खालामनानै हो, होनब्लासो मिथिगोन गोदान भिडिअफोरखौ। लोगोफोर, बिदिब्ला फैदो दिनैनि बे गोदान भिडिअनि फार्स्ट आपडेटनि सायाव। दिनैनि बे गोदान भिडिअनि फार्स्ट आपडेटनि टाइटेलानो जादों खाफालावनो गैखायाब्ला। बेयो मोनसे गोदान बड' ट्रेजेडिक मिउजिक भिडिअ'। लोगोफोर, दासिमहालागै फुलि नायाखै, अब्ला नैबे भिडिअनि जोबनायाव नायनानै लानो हागोन। आं बिथांमोननि इउटुब चेनेलखौ लास्टआव स्क्रिनाव बुंनानै होगोन। बे भिडिअ'आव कास्ट महरै दङ राजिब ब्रह्म, सानसुलि ब्रह्म, राजिश्री बसुमतारी, सनास्री बसुमतारी एन्ड नरेश्वर स्वर्गियारी। लोगोफोर, नैबे गोदान बड' मिउजिक भिडिअ'आ जोबोरैनो मोजां जादों। नोंथांमोना नायनानै लाहैगोन। बे भिडिअ'नि कनसेप्ट डिरेक्सनखौ होदों सुबर्ण बसुमतारी। लोगोफोर, आरो नैबे भिडिअ'नि मेथाइखौ रोजाबदों उतम दैमारी आरो उषारानी ब्रह्म। बे गोदान बड' मिउजिक ट्रेजेडिक मिउजिक भिडिअ'आ जोबोरैनो मोजां जादों। लोगोफोर, नोंथांमोना दासिमहालागै फुलि नायाखै, अब्ला नैबे कमेडि किं नैबे स्क्रिनाव नुनाय इउटुब चेनेलाव थांनानै बे भिडिअ'खौ नायनानै लाहैनो हागोन। आरो बिथांमोननि बे इउटुब चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखै, अब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै होगोन। भिडिअ'खौबो लाइक, शेयार, कमेन्ट खालामनानै होदो। बिदिब्ला लोगोफोर, आरोबाव मोनसे गोदान भिडिअ'नि आपडेटनि सायाव फैदो। अनजालु, आंनि लाइजामनि फिननाया बेनोदि आंबो नोंखौ मोजां मोनबाय। आरोबाव मोनसे गोदान बड' मिउजिक भिडिअ'नि टाइटेलानो जादों लाइजाम। लोगोफोर, दासिमहालागै नैबे गोदान बड' मिउजिक भिडिअ'खौ फुलि नायाखै, अब्ला नैबे भिडिअ'नि गेजेरजों जोबनायाव नायनानै लादो। आं बिथांमोननि इउटुब चेनेलखौ लास्टआव स्क्रिनाव बुंनानै होगोन। लोगोफोर, दासिमहालागै नैबे भिडिअ'खौ लाइक खालामाखै, अब्ला बे भिडिअ'खौ लाइक खालामनानै गालांदो आरो चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैब्ला साबस्क्राइब खालामदो। बे भिडिअ'आव स्टार्टिं महरै दङ सुदिम सनाराम सियारि आरो जेसि नार्जारि। लोगोफोर, बिथांमोननि नैबे गोदान बड' मिउजिक भिडिअ'आ जोबोरैनो मोजां जादों आरो बे भिडिअ'नि मेथाइखौ रोजाबदों जेसि नार्जारि, उषारानी ब्रह्म। लोगोफोर, नोंथांमोना नैबे भिडिअ'खौ बयबो नायनो थाखाय एक्साइटेड जानानै दङमोन। नोंथांमोना दासिमहालागै नायाखै, अब्ला बे भिडिअ'खौ फुलै नायनानै लानो हासिगोन। बे भिडिअ'नि प्रडिउसखौ खालामदों मरमि ब्रह्म। लोगोफोर, नोंथांमोना बिथांमोननि बे भिडिअ'खौ फुल नायनो थाखाय बेंगारि मिउजिक प्रडाक्सन नैबे इउटुब चेनेलाव स्क्रिनाव नुनाय इउटुब चेनेलाव थांनानै बे भिडिअ'खौ नायनानै लाहैनो हासिगोन। आरो बिथांमोननि इउटुब चेनेलखौ दासिमहालागै साबस्क्राइब खालामाखै, अब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै होदो। भिडिअ'खौ लाइक, शेयार, कमेन्ट खालामनानै होदो। बिदिब्ला लोगोफोर, दिनैनि बे गोदान भिडिअ'नि गुसुं आपडेटआ बेखिनियानोसैमोन। आसा खालामो नोंथांमोना बिथांमोननि भिडिअ'खौ नायनानै बयबो लाइक, शेयार आरो साबस्क्राइब खालामगोन। लोगोफोर, आंनि बे चेनेलनि गेजेरजों नोंथांमोननि गेजेराव गोदान भिडिअ'फोरनि आपडेट लानानै फैबाय थासिगोन। बेनिखायनो आंनि चेनेलखौबो साबस्क्राइब खालामदो, भिडिअ'खौबो शेयार खालामनानै होदो। आरो नोंथांमोननो फैबाय थानाय गोदान बोसोर 2025 मायथाइनि बयनिसिमबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय गोजोन हामग्लायनायखौ सिगांग्रो बावहरग्रोनाय थाबाय। लोगोफोर, नेक्स्ट भिडिअ'नि गोदान आपडेटखौ थाबैनो लानानै फैफिननो नाजागोन।